नों जेबो मोनथिया बारहुंखा जोंफोरखौ आइया गोबां खोथा खोमसियाव लाखिदों आइखौ सोंनाय आइया मा खोथा खोन्थायाखै जोंफोरनो आइया बेसेबां खोथा जोंफोरखौ खोमसियाव दोनदों उन्दैनिफ्रायनो मा खोथा खोन्थायाखै बियो आइनाव सोंलाय आइया गासैबो बाथ्राखौनो खिथाजोबगोन मोनथिगौ दे आइया गोबां खोथा मोनथिगौ नोंखौ आरो आंखौ आइया अरायबो खोमसियाव लाखिबोदों मा आइनि बेफोरबायदि सेल्फिश गावखौल' बुजिनाय गावखौल' मोनथिनाय बेफोरबायदि आखलनि थाखायनो जोंफोरनि गेजेराव जोंफोर सानैबो बिफानि अननाय मोनाखै आरो मोनसे खोथा सोंनाय बियो आंखौ नागिरनानै अबाव थांदोंमोन सोरानि न'आव थांदोंमोन आरो सोरखौ मा खालायबोदों आदा नों मा खोथा बुंगासिनो आं मोजाङै बुजिनो हायाखै रनिया दिनै गासिबो खोथाखौनो बुंजोबसिगोन नामा रनिखौ बिसोरो मायबा मायबि गाज्रि फोरोंना हरदों बिसोरो सोंनाय आंखौ नागिरना अबाव थांदोंमोन आइया गामियाव सोर दङ आइया आयै आदाया मा बुंगासिनो बेफोरखौ अबाव थांदोंमोन नोङो आबा आं रावनिबो गाज्रि मावनो थाखै आं नोंनि जोंफोरनि न'खरनि मोजांखौ साननानैसो बेयाव थांदों आं जेबो गाज्रि सानना थाखै आं आंनि न'खरनि मोजांखौसो सानदों बेयाव आरो बेफोरबायदि सोंथि खालायनो गोनां जेबो खोथा गैया आं जा खालायदों मोजांखौसो खालायखादों आं आरो जेरावखि थाङा मानो आं रनिखौसो नागिरना थांदों जायगाया जियानो जाया मानो आयै खोथाखौ नों मानो फोलावगासिनो ना आं बुंनांगौ मा बुंनांगौ मा बेबायदि बुंबाय थादों नोङो रनि आं जा खालायदों मोजांनि थाखायसो खालायदों जोंफोरनि न'खरनि थाखाय मोजां अह मा मोजां बुंनाय नोङो आयै मा मोजां जुगामिनि आखायाव आंखौ थैनो एंगारहरनाया मोजांमोन जुगामिखौ आंखौ फानदायनो होनाया बेयो मोजांमोन ने न'नि मानसि माखासेखौ जेलाव हैनाया मोजांमोन मा मोजां मावदों नों आयै गुबुनजों गाज्रि मावनाय नों गावनि फिसाज्लाखौबो गारा आबा नों गोरोन्थि बुजिदों आबा आं नोंनि मोजां साननानैसो बेफोरखौ खालायदोंमोन आं सानाखैमोन जुगामिया नोंजों बेबायदि खालायगोन होननानै आं बेनि थाखाय आं नोंनाव निमाहा बिदोंना आबा गोरोन्थि जाफ्लांबाय आं जुगामिखौ बेबायदि खालायनाया बे आंनि गोरोन्थि आं सिमान खालायना लादों आं सिमान मानिदों आरो मा खालायबावनो आं गोरोन्थि खालायदों आबा आं बेबायदि खालायनो नाङामोन आं गावनि खुगाजोंनो बुंदोंना आं गोरोन्थि खालायदों होननानै नों मानो एसेबां रागा जोंदों नों दिनैसो न'आव फैदों बेफोर खोथाखौ उनावबो रायज्लायनो हायोना आरो आं बुंबायाना आं गोरोन्थि जादों आं नेक्स्ट टाइम बेबायदि जेबो खालायला आं नोंनि मोजां साननानैसो खालायदोंमोन न'खरनि मोजां साननानै मिथिबायना फिसा आं नोंखौ बेसेबां अनो नों मोजां मिथिगौ अननाय बिखौ अननाय होनो सोरखौ जेलाव दोनदों जेबो नङा आबा बिसोर दायनिगिरिमोन बेनिखायनो बिसोरखौ बेबायदि खालामनो गोनां जादोंमोन नोंसा आदाखौ बिसोरनो सोनानै दोनदोंमोन ना माने नोंसा आदाखौ बिसोरनो बेबायदि फुस्लायनानै माबानानै बेबायदि खालामना दोनदोंमोन फैनो हायाखैमोन जोंफोरनि न'आव बेनिखायनो बिसोरखौ आङो खिथेर खालायनायनि केस होदोंमोन केस सोरखौ बिसोर गाज्रि मानसि आरो फंसे नंखायबाव आयै बेसे नंखाय बुंनो नंखायजों सानबेसे सोलिनो थार बाथ्राया सानसेबाबो सिगाङाव फैखायो आरो आं गथ' गोरलै नङा आंखौ रावबो फुस्लायनानै रावबो दोनाखै आंखौ रावबो किडनेप खालायाखै आं जि गोमानानै थादोंमोन बेयावबो रावनिबो दाय गैया अनलि इउ आइ नोंनो आंखौ जुगामिनि आखायाव फसायहोदों मिथिबाय जुगामिया आंखौ बुथारनो नाजादोंमोन आंखौ स्लिपिं टेब्लेट होनानै गोलैना थादोंमोन आङो हाखराव बेनोथ' आबा आंथ' मिथियामोन ना जुगामिया दि बेबायदि खालायगोन नोंजों मोनथिनायखौ मानो नांगौ नों खालायदोंना आयै नों मोनसेल' गोरोन्थि मावाखै मोननै मोनथाम गोरोन्थि मावदों आरो नोंनि गोरोन्थियाव मावनाय गोरोन्थि नङा नों गोरोन्थिखौ मावनो होननानैनो मावदों आबा नोङो नोंनि राव बुङाखै नोंखौ मानसिफोरा फुस्लायनानै हरदों आंनि बारगा औ नोंथ' बेबायदिनो बुंगोन आंहा मा फुस्लायजानायनि बैसो दंबावो आं फुस्लायजागोन नों आबै बाबा गासैखौबो बेबायदि न'नि मानसिफोरखौ गासैखौबो जेलाव हैनानै मोजां खामानि मावाखै आयै नोङो मा सोरनि खोथा बुंगासिनो नों आदा सोरखौ जेलाव हैदों सोर आबै सोर बाबा आइया जेबो खिथायाखै नामा नोंनो अबाव नागिरना थांनो दा दिसाखौ अबावबा दङ दा बियो मोजाङैबा दङना गैया बे सेंग्रानि थाखायनो बिमा बिफानि अननायखौ नागारनानै थांबाय बियो माने एसेबांबो बुजियासै बियो मानो बेबायदि लामायाव आगान सुरगौ बियो आंनि फिसाया मानो जोंफोरखौ गारनानै थांखो हायो बियो एसेबां अननानै फेदेरबाय फोलावबाय गिदिर खालायबाय फरायहोबाय देरनानै सेंग्रा मोजां मोना बिमा बिफाखौ गोसो होयै जाबाय मानो बेबायदि जोंफोरखौ बेबायदि बदनाम खालायना अननाय जोंफोरनि अननाय जोंफोरनि गोसो सेबायना मानो बेबायदि ओंखारलायखौ दिसाया मानो जोंफोरनि बिमा बिफानि अननायखौ बुजियासै आइ दिसाया मा बुंनो बिहामजो आंबो सानसे समाव बेबायदिनो जानांदोंमोन मा बुंनो बेबायदिनो हिन्जावनि फिसाफोराबो माब्लाबा मावनाङि खामानिफोरखौ मावफ्लाङो
बेबायदिनो बिमा बिफानि अननायखौ नागारनानै जेबो साना हौवा ओंखारलाङो उनावसो बिनिफ्राय फस्थायनांगौ जायो जों मोजां बुंनायखौबो गाज्रिसो सानो दा अबाव दंहैयो बिसो गिदिर खोथाया दा माबोरै नागिरनानै मोननो दिसाखौ थांदोंब्लाबो जुदि बियो थांदों होननानै खबर हरो बे फनफोरथ' हरनो हायोना अबावबा दंहैयो होननानै थांबायानो आरो दा माथो खालायबावनो जायखिजाया मोजाङै थाबानो जाबाय जेरावबो खैफोदाव गोग्लैयालासिनो आयै न'आबो मोजां नङानो अबस्थाया दा थांनानै बे माबायदिबो थाहैगोन मोजाङै मोनजागोन ना मोनजाया गाननाय जोमनाय बेफोरखौबा मोजाङै मोनगोन ना मोना बेफोरखौथ' साननो रोङानो मोजां मोननायनि उनदा गावनि खाफाल गावनो दाना लाबाय आरो माथो बुंबावनो जेरैबायदि बेखार सेंग्राजों बियो खारखोमालांदों थाइसे फैसानि थाखाय गाबनांगोन बियो मोजां मोननायनि खाना जादों बियो सेंग्राया अबेनि मोनथिनायब्लाबो आं लायफिनथारगौमोन बिखौ अबेनि मोजां मोननानै खारखोमानाय बियो लायफिनगौमोन आङो नाथाय दा सेंग्राया अबेनि बेखौबो मोजाङै मोनथियाना आङो थांथोंसै दे आरो मोजां गाज्रिबाबो बेबायदिनो संसार जाथोंसै गावसोरानो खस्थ'यैबाबो मस्थ'यैबाबो लायफिननायाबो मोजां नङा बिहामजो बदनाम जासियो आबा एसे थान्दा जानाय आबा एसे थान्दा जा बेफोरबायदि नांज्लायनाय नङा आरो बेफोरबायदि न'नि बायजोआव बेफोरबायदि गोसा बुंनानै नांज्लायनाङा मानसिफोरा खाथि खालानिफोरा खोनाजोबगोन फै न' सिङाव फैलाय आबा न' सिङाव फै बेफोर न'नि खोथा न' सिङाव रायलायनांगौ बायजोआव रायज्लाय बेबायदि फैनाय न'नि खोथा आयै न'नि खोथा होननानै बुंदों नोङो बे खोथाया जादों न'निल' खोथा जानानै दंबावो नों दि आंनि गोसोखौ सेफायदों आयै नों आंनि गोसोआदि ख्लाब अरजोंगासिनो आंनि बिखायाव बेखौ सोर मा बुंगोन आं बुंबायना आं गोरोन्थि खालामफ्लांदोंमोन नोंजों बेबायदि खालायनाङामोन आरो माथो खालायबावनो दा आंजों खालायबाय इसोर दंमोन आंखौ इसोरा बासायदों आंखौ आदा गुथाला बासायदों सोर गुथाल आंनि आदा आंनि बिदा आदा आबा थुनाय न' सिङाव थुनाय थाङानो नोंनि न'आव हाबनो फैयाखै आं माने एसेबां अख्रा जाखौ नोङो अख्रा होना बिखौ रियेलिटि होननानै बुङो जानाय नंला लर'निया आंनि आखाइनिफ्राय थांगबाय बिनि रागा जोंनाया आंनि फारसे बारासो जाबाय बेफोरबायदिब्ला आं आंनि फिसाखौ मोननायानो नङा थानाय नङा बि न'आव माबा मोनसे खालायनांसिगोन बारुंखा नों मिथिगौ गुथाला सोर आं मोजाङै बुजायगोन नोंसोरखौ मा जादोंमोन थौनाय आबा मोजाङै रायज्लायगोन मोजाङै रायज्लायनो फैयाखै आङो खोनासं बारुंखा बे गुथाला आंखौ जाय बासायदोंमोन आंखौ जुगामिनि आखाइनिफ्राय बे गुथाला आंनि बिदा बियो आरो जेब्ला आं खैफोदाव दंमोन आंखौ बिसोरनो बासायदोंमोन आइया उन्दैनिफ्रायनो बिसोरनि बारगा जोंफोरखौ गाज्रि होननानै फोरोंदोंमोन आंनि असे बिफा आंनि आबै आइ गिदिर आरो आंहा बिनानावबो दङ सानै मा आंनि बाबायाबो आइ गिदिराबो आबैयाबो आंनि बिदा बिनानाव बिसोर बयबो जोबोद मोजां मानसि बिसोर आंखौ बेसेबा अननानै लाखिदोंमोन जों जेरै सानोमोन बेबायदि नङा बिसोरो मोजां मानसिसो नोंखौ उल्था पाल्टा बाथ्रा फोरोंनानै हरदों बिसोरो जेबो गाज्रि फोरोङाखै आंखौ नों मिथिगौना बारुंखा बे न'नि मानसिखौनो आइया आंखौ किडनेप खालायनानै दोनदों होननानै आंनि गासिबो न'नि मानसिफोरखौ पुलिसखौ केस खालामनानै लकआपआव दोनदों बियो न'नि मानसिफोरखौनो आइया मा आइ नों बेबायदिसो खालायदोंमोन आंनि असे बिफाजों जोंफोरनि असे न'खरनि मानसिफोरखौ मानो बेबायदि खालायनाय हायो नोंथ' आंनि सिगाङाव जेबो खिथायाखैबो बेफोर जानांगौमोन जालांबाय नोंथ' बुंदोंमोन आयै बाबाया गाज्रि मानसि होननानै बारुंखानो दानो खोन्थाया आङो जोंनि बिफायादि सासेयानो नङा गुबुन होननानै खोन्थाया दा बे खोथाखौ आबा बारुंखा बेफोर बेबायदिनो मायबा जाहोनाव मायबा मोनसे जाहोनाव जालांबाय आं गाज्रि साननानै खालायाखैमोन थेवबो आयै नों न'नि मानसिफोरखौनो बेबायदि खालायनाङामोन ना जोंहा बिसोरनि अनगायै सोर दंबावो असे होननानै जानो हागौ आयै जोंफोर बिसोरजों गोजान थालायो थांलाय फैलाय गैया सोमोन्दो गैया नाथाय जोंहा थैनि सोमोन्दो दंना आयै औ आयै जोंहाथ' थैनि सोमोन्दो दंना बिसोर जोंनि असे मानसि जोंफोर बिसोरजों गोरोबलायनासो थानांगौ आयै बाबा आबै बिसोरथ' जोंफोरनि बयबो असे मानसिसोना नङा आरो असे नङा बिसोरो बारुंखाया बेस्रा जोंनि बाबाखौनो गावनि बिफा होननानै सानो मा होनना खिन्थानो दा आङो बारुंखाया आं जेरै सानो बेबायदिसो सानो
बिसोरखौबो गावनि होननानै सानो नाथाय बिदि मोनथिया बियादि जेबो थैनि सोमोन्दो गैया मा होनना खिन्थानो आं थेवबो खिन्थानोथ' नांगोन बारहुंखा नोंजों रायज्लायनो दङ आंहा ओरै फैलाय रायज्लायनो माबा खोन्थानो नागिरदों नामा रनिया मा रायज्लायनो आदा मा जाखोहाय दिसानि माबा खबर मोनबायना गैया जेबो खबर मोनाखै आंनिबा दिसाया मोजां मोननायजोंनो खारखोमाबाय खोमा मानोथो बेफोरबायदि खामानि मावखो बियो बिनि मोजां मोननाया बारा मोजां नङानो थिग नङानो आयै थिग नङानो माबोरै मोनथिया जारुआ बुंदों जारुआ एसे माबायाव जेनेबा मोनथियो आरो बे सेंग्राखौ होमब्ला जारुआ मोनथिब्लालाय बे जारुआ बे सेंग्रानि जायगाखौलाय मोनथिना मोनथिया होनबानिया दिसाखौ जों खबर लानो थांनो हागौमोन ना सेंग्रानि न'खौ मोनथियानो बियो ओरैनो लोगोफोरनिफ्राय बिदिनो एसे एला मिथिदो आरो जेनेबा थेवबो न'आ अरिजिनेल न'आ अबाव बिदि मिथिया सोरबा सोरबा भाराबो थायो अबावबा सोरबा होखारना हरजादों माबा माबि बेबायदिनो बुंदों मोजाङै मिथियानो नामा खालि डेभिड आरो जानला मोनला सेंग्राफोरखौदि अबाव लोगो मोनलाबायो दाना मानसिफोरखौ फोथायनोनो हाया र' मोजां मोननानै हाबा जाहैदोंब्लाथ' हाबा जाबायानो दिनै अबावबा थगायना लांना मायबाथ' खालायाथ' है बेफोरबायदि जेबो जानाय नङालै बे हाबा जानोसो थांखादों जानला मोनला सेंग्राजों थांनानै अबावबा गाब्र'हैयाथ' बियो दालाय आरो गाब्र'बाबो थांबालाय थांबायानो आरो माथो खालायबावनो माबा दहयथ' आनैया फन खालायनानै लायफिनगौ मोनसे होननानैसो बुंदों बे हाबा जाखानाय थांखाबायानो बेबायदिनोबा सेंग्रानि न'आव थांबायानो हाबैबायानो बेखौलाय मानो लायबावनांगौ बिदि बुंदों देलाया औ देलाय आनैया बुंदों दहाय मोनथिब्लाथाय बेखौ लायफिनगोनसो आं होननानै बे सेंग्राजों हरथारा होनना बुंदों दिसाखौ फन खालायबाय थानाय नोंसोरो खिसानि फना नाङोआनो खालायबाय थादोंआनो गैया बेना फना नाङा मा खोथा आदा बुंनाय दिनै रनिया गासैबो खोथा बुंजोबसिगोन खोमा मा खोथा बुंनो नागिरदों रनिया रनिनि सिगाङाव बेफोर खोथाफोरखौ बुंजोब्बाय नामा बिसोरो रनिया मोनथिजोब्बाय नामा आंबो सानाखैमोन बेबायदिसो जागोन होननानै नाथाय बारहुंखा थारखौ जों एक्सेप्ट खालायना लानांगोन आरो बेबायदिनो सोलिलांनांगोन मा बुंदों आदा आं बुजियाखै मा थार खोथा मा खोथा बुंनो नागिरदों बारहुंखा जोंफोर सानैया सासे बिफानिनो फिसा नङा जोंफोरनि बिफाफोरा गुबुन मा बुंदों नों आदा रनिनि खोथाखौ खोन्थाजोब्बाय बिसोरो जाय बाथ्राखौ गिना दंमोन बेनो जाबाय औ मा बुंदों नों आदा आं थार बाथ्राखौनो बुंदों बारहुंखा जोंफोरनि बिफाया गुबुन नों गुबुन बिफानि फिसा आंबो गुबुन बिफानि फिसा बे बाथ्राखौ आइया जोंफोरनो खिन्थायाखै उन्दैनिफ्रायनो खोमसियाव लाखिदों पापिफोरा आंनि फिसालानो बे खोथाखौ खिन्थानानै होबारबाय लागायबारबाय बिसोर खोथाखौ मा बुंदों नों आदा जों सानैबो असे बिफानि फिसा नङा मा बाथ्रा बुंदों नों आदा बेफोरखौ मा नंखाय बाथ्रा बुंदों बेफोरखौ सोर बुङा नोंनि सिगाङाव बेफोरबायदि जेबो नङा बेफोर नंखाय खोथा सोर बुङा नोंनि सिगाङाव नों अबावबा थांनानै बेफोर बाथ्राखौ सोरबा नोंनो बाथ्रा खोथा लागायना होदों बेफोर खोथाया इम्पसिबोल माब्लाबाबो जानो हाया आंबो बेबायदिनो सानदोंमोन नङा आदा बेबायदि जानो हाया बेफोरबायदि सोरबा बुंनाय बाथ्राखौ नों माबायदि लानो हागौ जोंफोरखौ आइया मानो बेबायदि खालायनो बेफोरबायदि माबा खोथा थानायमोनब्ला आइया जोंफोरनि सिगाङाव बुंगौमोन ना आयै नों मानो जेबो बुङाखै नानै आदाया मा बुंगासिनो आदाया अबाव थाहैदोंमोनबा सोरबा बिनि खोमायाव गाज्रि खोथाफोरखौ सोनानै होदों आयै आदाया नुदोंना जानला माला बुंबाय थादों मा बाथ्रा बुंदों आयै बियो बुं आदाया नंखाय बुंदों होननानै आइनि खुगायाव फिननाय गैया बारहुंखा मानोना आइया जोंफोरखौ उन्दैनिफ्रायनो खोमसियाव लाखिदों आयै नों खेबसे बुंनाय बे खोथाया थार होननानै दे आदाजों आंजों सासे बिफानिनो फिसा नङा होननानै जोंनि बाबाया जोंनि फादारा गुबुन होननानै आइ नों खेबसे बुंनाय गावनि खुगाजों आयै बुंनाय आयै थारखौ नों माने एक्सेप्ट खालायाखै मानो बुङाखै बारहुंखानि सिगाङाव थार खोथाखौ बुं मानो जोंफोरखौ खस्थ' होगासिनो नोङो नंखाय बाथ्रा बुंनानै आयै मायबा बुं नों मानो थांखो बेबायदि आदा सोर बुंनाय नोंनि सिगाङाव बे खोथाखौ बुं बे नंखाय होननानै सोरबा नोंखौ ओरैनो फ्रेंक खालायदों नों सानना नायनाय आदा बे माबायदि पसिबोल जानो हागौ जों उन्दैनिफ्रायनो सानैबो जयैनो देरबोदों माबायदि जोंनि बिफाया गुबुन जानो हागौ आलादा जानो हागौ माबायदि बेबायदि पसिबोल आदा नोंखौ सोरबा प्रेंक खालायनानै ओरैनो बुंदों बेफोर खोथाफोरखौ बारहुंखा रावबो प्रेंक खालायाखै रावबो ओरैनो बुङाखै बे थार खोथा आइया जोंफोरनो उन्दैनिफ्रायनो बे थार खोथाखौ
खिथायाखै मानसि खोमानानै दोनबोदोंमोन बेनिखायनो दिनै जोंफोर बे खोथाखौ एक्सेप्ट खालायनो हायाखै जोंफोर आंथ' एक्सेप्ट खालायबाय नाथाय नों एक्सेप्ट खालायनो हायाखै बेनो थार बारहुंखा बेनो थार जोंफोर सासे बिफानिनो फिसा नङा आलादा आलादा बिफानि फिसा नङा आदा बेबायदि जानो हाया माब्लाबाबो जों सासे बिफानिनो फिसा नों आंनि बिदा आं नोंनि असे फंबाय सोरबा बुंबानो जागोन नामा आदा आं फोथाया बेबायदि जानो हाया नों आंनि आदा आंनि असे बिदा आदा नों आंनि असे बिदासो बेबायदि जानो हाया बारहुंखा बेखौ नाजावनानै फोथायना लानाया गोबां गोब्राब नाथाय बेनो थार नाथाय बारहुंखा नों साननाङा असे बिफानि फिसा जाब्लाल'सो असे जायो बिदा फंबाया असे जायो बिदिथ' नङाना नों आंनि फंबाय आगोलबो फंबायमोन दाबो फंबायानो थागोन देनांबो फंबायानो थागोन असे जा बा असे दाजा बेजों जेबो खोथा फैया आं फोथायनो हायाखै आदा आं फोथायनो हायाखै बेफोर माबायदि जानो हागौ आं मानो खेबसेबो मोनथियासै मानो बेफोर बाथ्राखौ मोनथियाखैमोन बेफोर जाया आइ नोंथार बाथ्राखौ खिन्थानाय आदानो बारहुंखा आं फोथाया आइ आदानो खिन्थानाय आदाखौ सोरबा प्रेंक खालायदों ओरैनो बुंगासिनो खोथाखौ होननानै बारहुंखा आं मा खालायना आं जाखौ गिनानै दंमोन बेनो जाबाय आंनि फिसाफोरा गासैखौबो मिथिजोब्बाय मा खालायना मा होनना बुंगोन आं बिसोरनि सिगाङाव आं फिसाफोरनि नोजोरनि सिङाव गोग्लैबाय मा खालायना आङो बिसोर गासैखौबो मिथिजोब्बाय बेफोर बाथ्राखौनो उन्दैनिफ्रायनो सिखोमा आं बेसे गिज्रोम सिखोमा दोनबोदोंमोन खिथाया होननानै नाथाय दिनै मिथिबायानो बिसोरनो खिथाजोबदों बिसोर पापिफोरा बिसोरनो आंनि खोथाफोरखौ लागा खिथादों आरोथ' बिसोर मोजां होननानै खिन्थायाखै गाज्रिसो बुंदों फोलावनानै बाथ्राफोरखौ आंखौ केरेक्टार लुज होननानै हौवा सानैजों थायो होननानै हौवा सानैमोन होननानै आंनि आखलखौथ' बिसोरो मोजां होननानै बुंखायाखै बाथ्राफोरखौ बानायनानै आंखौ केरेक्टार लुज होननानै खिथादों खोमा रनिनि सिगाङाव हौवा सानै लाग्रा हौवा सानै बरायग्रा होननानै बेफोरखौथ' दा रनिया मोनथिजोब्बाय बारहुंखायाबो मोनथिबायानो खोमा मा खालायनो जेब्लायबो आं मालाय मानसिनि थाखायल' प्रब्लेमाव गोग्लैयो जेब्लायबो आंनि न'फोरखौ मालाय मानसियाल' सेफायनो नाजायो आरो मालाय मानसियानो सेफायो दाबो जेसेबां मोजाङै न'खरा सोलिगासिनोमोन बिमा फिसा बेसे मोजाङै जोंफोर मोजाङै जागासिनोमोन नाथाय मालाय मानसि गेजेराव हाबख'नानै दा जोंफोरनि बिमा फिसानि गेजेराव बेफोरबायदि सैलायै खालायसिगोन रनियानो देनाय रादाया बेनि बिफा नाथाय बारहुंखायाथ' बक्सिनिसो फिसाला बे बाथ्राखौथ' दा मोनथिबायानो दा आं मा होननानै मा बुंगोन दा आं आंनि फिसालाफोरखौ खोमानासो लानांसिगोन खोमा रनियाथ' ओरैनो सैखायाखै आंखौ रागा जोंनानै दङ दा बारहुंखायाबो आंखौ रागा जोंगोन खर' साबाय खर' गिदिंबाय आं साननानैनो मा जागोन जुदि आंखौ आंनि फिसाला सानैया सैया जायो जुदि रनि बायदिनो बारहुंखायाबो जुदि न'निफ्राय ओंखारलाङा मा खालायगोन आं आंनि फिसाला सानैया आंनि आखाइनिफ्राय गबाय आं आंनि फिसाला सानैखौ खोमाना लानांसिगोन नामा आंखौ फिसाला सानैया सैनाय नंला मा खालायनो